रायजोफोर बयनिसिमबो खुलुमनाय बयबो मोजाङैनो दङ रायजोफोर गोबाव बोसोर सोमावसारनायनि उनाव बेसेबांबा सान्दुं अखा खामजानायनि उनाव 27 जानुवारियाव रेकर्ड जाबाय गोरोबथा बिटिआर गोरोबथा आरो बे बिटिआर गोरोबथाया दिनै बर' हारिनि गेजेराव अराय समनि थाखाय गोजोन आरो सान्थि लाबोनानै फैबाय थांनाय 30-40 बोसोर बर' बिमाफ्रा मेगनाव मोदै खुगायाव खुदै लाना थानो गोनां जादोंमोन फिसा हौवाफ्रा हाग्रायाव थायो सोरबा गावथार जायो सोरखौबा हमना जेलाव जोयो बोसोर बोसोर मोखांखौनो नुवा थाम्फै अरसे मोस्रोम अरसे खालामनानै फेदेरबाय न'खरखौ नायगोननानै न'खरनि माखासे जेंनाफोरखौ बोस्रांगोन नाथाय बिथांमोना हारिनि दावहायाव ओंखारलांनानै दिनै गावथार जागोन ना गाबोन गावथार जागोन रावबो मिथिया आरो बेखौनो नाजायै थांनाय 27 जानुवारियाव मोजां मोनसे गोरोबथा मोनबाय आरो बे गोरोबथानि उनाव दिनै एनडिएफबिनि बिदा फंबायफ्रा गासिबो न'आव फैनो हानाय जाबाय बिमाजों बिब' फंबायजों ज' संसार जानो हानाय जाबाय रावबो गिनांला पुलिस मिलिटारिया जोंनि गामियाव न'आव फैनो हाया एसेबां मोनसे मोजां रेकर्ड जाबाय गोरोबथा जाबाय आरो दिनै हाग्रामा महिलारि सन्मान खाम्फा मोना रायजो राजाखौ बुंगासिनो दङ बे गोरोबथायाव जेबो गैया बे गोरोबथायाव जेबो गैया बे गोरोबथायाव बयनिख्रुइ देरसिन बाथ्राया जाहैबाय दिनै बर' बिमाया मेगनाव मोदै खुगायाव खुदै जानायनिफ्राय उदां जाबाय मिनिनानै दिनै संसार जानो हानाय जाबाय दिनै बयनिख्रुइ गिदिरसिन जोंनि मानसिफ्रा जुदि सुख शान्तियाव थानो हायोबा जोङो गाबोन अख्रांखौ दांनो हानाय जों जौगानायखौ लाबोनो हागोन नाथाय दिनै जोंनि मानसिफ्रानो सुख शान्ति गैयाबा सानफ्रोमबो मेगनाव मोदै खुगायाव खुदै गिस्रोम संसार जानो गोनां जायोबा जों माला जौगालांगोन जों माला लेखा फरायगोन जों माला मोजाङै आबाद मावगोन जों माला रां खामायगोन जों माब्ला मुलुगनां थाखोआव राजखान्थि खालामगोन जों माला गोजौ सोलोंथाइ लागोन जोंनि हारिखौ राव थुनलाइ हारिमुखौ माब्ला बोखांगोन बे सन्मान खाम्फा मोना 27 बोसोराव ना हारिमुनि खामानि मावखो ना धोरोमनि खामानि मावखो ना बबेबा थानसालिखौनो लुनानै होखो ना लामा दोंसे मोजां बानायखो ना गोरिब गुन्द्रा आइ आफा रायजो राजानि गथ'फोरखौ फरायहोनो होखो मा खालामखो बिसोरो 17 बोसोराव गावसोरनि थाखायल' खामायबाय देश बिदेश गिदिंबाय मुलुगाव रं बिरंनि संसार जाबाय बिथांमोना दिनै गोमो गोथां संसार जानानै गासिखौबो सेस रायजो राजाया जेबो मोनाखिसै दा नंखायनो रायजोफोरजोंनो सोलायलायनांगौ जों गोरिब गुन्द्रानिफ्राय फैनाय आं गावनो हाजिरा मुजिरा मावनानै खैला जावनानै फरायग्रा मानसिमोन आरो दिनै आं बुजियो गोरिब गुन्द्रानि न'खराव मा जानानै दङ दा नंखायनो जों थिग खालामदों इउपिपिएलनि सरकार फैनाय लोगो लोगो रावबो सासेबो गोरिब गुन्द्रानि न'खरनि गथ'फ्रा लेखा फरायालासिनो थानो मोननाय नङा जों मदद खालामगोन साफ्रोमबो फरायनांगोन मानसि गिदिर जानांगोन आइएएस अफिसार जानांगोन डाक्टार इन्जिनियार जानांगोन गामिनि थानसालिया मोजां जानांगोन ब्रह्म जा बाथौ जा ख्रिस्टान जा गासैबो जोंनि गामिफ्रा साबना हामना जानांगोन आबादारिफोरखौ मदद खालामनांगोन आइजोफोरखौ मदद खालामनांगोन एसेबां खस्थ' खालामनानै फैनाय हारि दिनै बे हारिनि लिडारफ्रा 50टा 60टा हादोर बेरायहैदों नाथाय गावनि गामिनि लामाखौ दिनै फाहामनो फैसा गैया गावनि न'सुं सेरनि मानसिया दिनै प्लास्टिकनि न' खोबनानै थानो गोनां जादों बिनि न' गंसे बानायना होनो बिथांमोना फैसा गैया क'क्राझार चिरांखौ बायनानै सेस खालामजोब्बाय हाग्रामाया गावनि न' सेरनि मानसिया प्लास्टिक खोबनानै दङ बेखौ नायनो हाया बिनि थाखाय सोमावसाराखैमोन बर' हारिया गेरेमसा हारि जानांगौ होननानैसो सोमावसारदोंमोन आरो दिनै बिथांमोना उल्थां फाल्थां खोथा बुंनानै हारिखौ फानबाय माबाबाय फंसेबो खोथाया खामानि मावनायनि हारि बोखांनायनि गैया प्रमद बर'खौ रायनाय सोरखौबा रायनोखौथ' आंबो 10टा रायनो हायो खामानिखौ मा मावगोन बुं 17 बोसोराव मा मावखो सन्मान ब्रह्मआ दिनै हिसाब हो खाम्फा बरगयारिया 27 बोसोराव बे चिरांदुवार ओनसोलनि रायजो राजानि मा मावखो दिनै हिसाब हो दिनै हिसाब होनो हायोबा जों नोंथांमोनखौ मानिगोन नाथाय जेबो गैया रायजोफोर मा मावखो बबे मोनसेखौ बानायखो बै दादगारिथिंजाय बहाबा टुरिस्ट प्लेस बानायगोन होननानै न' गंसे लुना फैसाखौ बेखौनो जाजोब्बाय दै लोंनाय मानसिफोरनो सा ओनसोलाव दै लोंनाय दैखौ जावना हरगोन होननानै फैसाया जाजोब्बाय दैखरखौ जावना होजोबनो हायाखिसै आं नोंथांमोननि सिगाङाव स्पष्ट बुंदों सरकार जानायनि बोसोरसेनि गेजेरावनो सा ओनसोलनि दै लोंनाय जेंनाखौ फोजोबजोबनानै होगोन बयबो मोजां दै मोनलोंनांगोन सा ओनसोलाव जेसेबां स्कुल दङ
गासिबो स्कुला प्रभिन्सियेलाइज जागोन मास्टार थानांगोन लाइब्रेरि थानांगोन गासिबो सुबिदा थानांगोन बिनि थाखाय जों खामानि मावगोन जों राजनिति खालामनानै बिथांमोननि मोननै बायदि गोमो गोथां रं बिरंनि संसार जानो फैयाखै आइ आफा गोरिब गुन्द्रा रायजो राजाखौ सिबिनो फैदों रायजोफोर दा बे खोथाया स्पष्ट दा नंखायनो आं जोंनि एसे एनै जानो मोजाङै मोनजानाय बे न'खरनि मानसिफोरखौ खावलायदों जोङो दिनै गोरिब गुन्द्राखौ अनग्रोनांगोन आरो गिबियावनो जायफोर बोथिनै ओंखाम जानो थाखाय दावहा नांगासिनो दङ बन फानना जानांदों जौ फानना जानांदों बिमा बुरैफ्रा मैगं मुथारै लानानै लामायाव घन्टा घन्टा जिरायना थानायखौ नुयोबा गोसो गोरबोआव बोरैबा गाबखाङो जोंनि बिमा बुरैफोरखौ दा बिथांमोनखौ जों फार्स्ट नायनांगोन अननांगोन बेसेबांबा जौगासार हारिमोन ग्रोम ग्रोम संसार जादोंमोन गोदो गोदायनिफ्राय दिनै फैनानै जोंनि लिडारफ्रा अनैनि थाखाय जोंनि बिमा बुरैफ्रा लामायाव दिनै मैगं मुथानै थास' मुथानै लानानै घन्टा घन्टा जिरायनानै थायो थास' मुथानायाव मा मोनो 10 थाखा मोनगोन 10 थाखायाव साहा कापसेल' मोनलाङो बिथांमोना बेखिनि मानसिखौ दिनै जोंनि हारिनि गोरिब गुन्द्रा मोजोमसे गोरिब गुन्द्राखौ दिनै 17 बोसोराव अननो रोङाखिसै आरो बिथांमोना राजखान्थि खालामनो फैदों मा राजनिति जागोन बेलाय राजनितिया जाबाय समाजखौ सिबिनायनि मोनसे खान्थिसो आरो बे समाजखौ बिथांमोना दिनै बायनो फाननो नागिरो जाय जोंनि आइ आफाखौ जोङो बेसेबांबा अनो सिबियो जोंनि आइ आफाफोरखौ सोरबा माबा मोनसे खालामगोन नामा नाथाय बिथांमोना दिनै 200-300 होनानै इलेक्सन फैबाथाय बायनो नागिरो ओरैनोबा रायजो राजाखौ नायनो सम गैया दा नंखायनो रायजोफोर जों मुवा बेसाद नङा रावजोंबो बायजानाङा फानजानाङा जोंनि लाइमोनफोरखौ मानसि गिदिर बानायनो सानो जोङो इन्जिनियार जाथों डाक्टार जाथों अफिसार जाथों बे लाइमोनफोरखौ जौ लोंहोनानै बेदर जाहोनानै नुनायनो फोरोङो बिपिएफआ थांनाय 17 बोसोराव बेखौनो खालामबोदों आरो जों बेखौ खुनु दिन जानो होआ इउपिपिएलनि गभर्नमेन्ट फैनाय लोगो लोगो साफ्रोमबो लाइमोनफ्रा सपना हामना जानांगोन लेखा फरायनांगोन आबाद मावनांगोन बेफार फालांगि खालामनांगोन साख्रि मावग्राया साख्रि मावनांगोन आरो गासैबो हारि जौगानाय खामानियाव बेस्थ जानांगोन बिनि थाखाय जों दायित्व लागोन रायजोफोर दा ओंखायनो नैबे समाव गोनो गोथो जानो नाङा फैगौ 10 अक्ट'आव चिरां जिल्लायाव थांनाय खेबसेयाव 7 देरहादोंमोन 7 देरहाहां जानानै थादों एबार किन्तु 7-7 देरहागोन रायजोफोर 7-7 आरो चिरां जिल्लायाव एसेबां मोजां मोजां लिडार मोनदों नोंथांमोना दिनै चिरां बिहाराव हारिनि थाखाय सेक्रिफाइस खालामनो ओंखारग्रा बिथां रन्जित बसुमतारी बायदि दैदेनगिरि मोनदों काजलगावआव रंगोरा नार्जारी बायदि दैदेनगिरि मोनदों जाय बिथाङा थांनाय 25-30 बोसोर हारिजोंनो थाफानानै गासैबो सर्वस्व त्याग खालामबोदों दिनै चिरां जिल्लायाव बेबायदि लिडारफोर दङ मावथि ब्रह्म हाजोआरिमोन बायदि लिडारफोर मोनदों निर्मल ब्रह्ममोन बायदि बेसेबांबा साफा सुफा दैदेनगिरि मोनदों बे गासैखौबो देरहाहोनांगौआ जोंनि बिबान आरो बिथांमोना देरहाना थाङोबासो जोंनि सासनखौ मोजां खालामनो हागोन बिथांमोना खाम्फा बरगयारिमोन बायदि मोनास्लाब मोना खुगा मोनामग्रा नङा जौ सेरेबजोंसो सरकार सालायबाय जुवा गेलेनो मोनाबानो गोजायो बिसोरो लोमजानो नागिरो जुवा गेलेनो मोनाबा दैजिं फेस्टिभेल खुंनानै बेसेबांबा मानसि बुथारबाय फेस्टिभेलखौ खुं गाज्रि मोना दा बिथांमोना बिदाय लासिगोन बे दैजिं फेस्टिभेलखौ गुबुन जिं फेस्टिभेल बानायगोन जोङो नायबायल' था ओरैबायदि मोजां फेस्टिभेल बानायगोन बेवहाय देश विदेशनि मानसिफ्रा नायनानै फैगोन किन्तु जों बुंदों सासेबो जौ लोंनानै बेवहाय थैनो मोननाय नङा रायजोफोर गोलाव बाथ्रा बुंनो सानाखिसै गाबोन सानसेल'सै क'क्राझारावबो बेसेबा बुरजा मिटिं दङ थांनाय गोलाव सम नोंथांमोन जों बयबो राजा लामा रेल लामायाव सान्दुं अखा खामजाबोबाय आं गासैखौबो गोबांखौनो सिनायजोबखायो दा नंखायनो आंहा फोथायनाय दङ बिश्वास दङ खेबसेनि थाखाय बयबो फैगौ 10 तारिखआव ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनानै गोबां भट होनानै जोंनि बिजाथिफोरखौ देरहाहोदो आरो 15 डिसेम्बराव सरकार दानायाव बयबो मोसागोन आरो बिनि उनाव मोसाखांनानै सप्तासेनि उनाव जोंनि बिजाथिफ्रा दाख्लै थाबायनाय बायदि गामि गामि आथिंजों थाबायफिनगोन रायजोफोरजों रायलायनो सरकारखौ जोङो अफिसाव जनानै सालायनाय नङा सरकारखौ जोङो रायजोफोरजों थानानैसो सालायगोन मानोना सरकारनि गोनांथिया अफिसाव नङा सरकारनि गोनांथिया रायजोनावसो सरकार আমি রাইজৰ লগত থাকি চলাম সরকারের দরকার অফিসত নহয় রুমের ভিতৰত নহয় সরকারের দরকার রাইজৰ মাজতহে
এই কারণে ইউপিপিএল সরকার রাইজর সরকার দুখিয়া গরিব মানুষ সরকার 15 তারিখের সরকার শপথ গ্রহণ হব আর এক সপ্তাহ পিছতে আমার ক্যান্ডিডেট রঞ্জিত বসুমতাৰী আৰু যিমান ক্যান্ডিডেট আছে গাঁৱে গাঁৱে ঘূৰি কোনটো গাঁৱত কি বনাব লাগে এইবিলাক বনোৱাৰ কাৰণে আপোনালোকৰ লগত কাম কৰিব দাবিখিনি কৰি বৃন্দই সকলোৰে ধন্যবাদ জনালো ঈশ্বৰে আপোনালোকক ভালে ৰাখক এইটোৱে প্ৰাৰ্থনা কৰি এটা কথা অনুৰোধ কৰিব বিচাৰিছো ৰিটাৰ্ণ যোৱাৰ সময়ত সৰ ঘৰকে নাযাব লাহে লাহে যাব লাচি লাচি ঠাংৰাই যেপৰ মোৰো ঠাংৰাগে কোনো যাওঁতে অঘটন নহয় লাহে লাহে যাওক 5 মিনিট দেৰি হ'ব 10 মিনিট দেৰি হ'ব কিন্তু চবে ভালে গৈ পাব লাগে মই চবকে অনুৰোধ কৰিছো হৈছে পৰিৱৰ্তন দৰকাৰ পরিবর্তন দরকার পরিবর্তন দরকার I'm a